जोंनि बर'लेण्डनि मार्टियार्सफोरनि जायगाखौ नायनानै नों माबोरै नांखो? जोबोद खौथि गोजोननाय मोन्दों। गोजोननाय मोन्दों। नोङो बिनि थाखाय मा बुंगोन दे बुंदो। दा बिनि थाखाय माने आगोलाव जों उन्दैयाव बायो बुंबायमोन। बिनि बायदियाव बोलांबाय। संसारखौ सोलायबाय ओमफ्राय नंगौ आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों रायजोफोरना। दायो जोङो जोबोद बेरायो बेयाव भैरबकुन्द गासैबो बे भैरबकुन्द एरिया। नाथायहाय जोंनि बर'लेण्डनि बर'फोरनि मार्टियार्स जायखौ मार्टियार्सफोरनि थाखाय जोंहा मेम'रि मोनसे नांगौ। बे मेम'रिखौ जोंफोरो बानायनो थाखाय मोनबाय जागा आरोना। नोंथांमोननो आं देखायगासिनो दङ। जोबोद माने नाजानायनि गेजेरजों जोंफोर भुटाननि सेरावनो मोननो थांबाय। आं बे जायगा खिथिगासिनो दङ नोंथांमोननो आरोना। ओरैबायदि मोजां जायगायावहाय बे मार्टियार्सनि प्लेसआ जाबाय। बेयाव माने 5 इयार्सनि उनावहाय बिराद गिदिर मोनसे माने बिल्डिं लुफुंनाय जागोन आरोना। आं देखायगासिनो दङ। नै बे एरियाया भुटाननि एकदम सेर, खिन्थु भुटान गोलैया आरो बियो ना। बे भुटान गोलैया, भुटान बर्डारा बै ओरैजाय दङ हनै। नाथाय बे प्लेसआनो जाबाय जोंनि मार्टियार्सफोरनि आरोना, बड'लेण्ड मार्टियार्सफोरनि बियो जागा, बिराद मोजां जागा। बेयावहाय माने जोंनि बर'लेण्डनि गिदिर नेताफोराबो फैनानै थांबाय आरो बेयावहाय मोनसे बिल्डिं जानांगौ होननानै मेम'रियेल मोनसे अन्थाइ खाम्फाबो होना गालांबाय आरोना रायजोफोर। नै बेयावहाय लिरनाय दोङो, नोंथांमोना नायदो। आं फारि फारि खिथिना हरबाय नै बड'लेण्ड मार्टियार्स मेम'रियेल टावार बेवहाय फसंनाय जागोन आरोना ना। नोंथांमोना नुखाबाय नै बड'लेण्ड माबा नैबेनो भुटान बर्डार आरोना। नै बर्डारनि ओरैजायहाय जाबाय भुटान। सानदे दिन नालाय जोंफोर लोगो हमलायबाय। जोंफ्रा नैयाव सानै दोङो। हेल' गाइस नोंथाङा दिनै बेयाव फैनानै माबोरै नांदों? आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो फैलिया बेयाव 1 इयार जाबाय। 1 इयार जाबायमोन। आगोलाव दानला माला भुटानावबो हाबनो हायोमोन, दायो हाबनो हाला। देग्लायनि 2025आवहाय ओरैबायदि मोनसे रुल बनायबाय भुटान आरो अरुणाचलावहाय रायजोफोर नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामदों बे खामानिखौ माब्लाबाबो मावनाङा। जुदि मावोब्ला नोंथाङा लोगोनो फाइन होनांगोन। आं बेखौ नोंथांमोननो बुंना होनोसै। सोरबाफोर जुदि इडुकेसनेल बा पिकनिकफोर बा माबा मोनसे पार्टिफोर जुदि खालामफैयोब्ला नोंथांफोरना बेयावहाय फैनानै लोंफैनो जाफैनो हागोन। नाथाय बथलखौ डन्ट ब्रेक, अके? डन्ट ब्रेक दा बटल्स। नङाबा नोंथाङा 500 रुपिस नगद फाइनखौ होनांगोन आरोना रायजोफोर। ओंखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों, नोंथांमोना जुदि फैयोब्ला बथलखौ माब्लाबाबो सेफायनाङा, लों जा आरो दलदहै गालांबानो जाबाय आरोना। मानो होनबोला बिनि गेजेरजों जोबोद माने खहाखौ मोननो थांदों। बेनिखायनो दायो अरुणाचल गभर्नमेन्ट, भुटान गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ डिसिसन लादों आरोना, माने बथलखौ सेफायनो नाङा ना। आरो रायजोफोर नैबे बुस्थुखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै? बे बुस्थुआ मानो बनायनाय? बे बुस्थुखौ मानो बनायनाय आरो मानो इउज खालामासै बेखौबो आं नोंथांमोननो एसे बुंना होनो। मोनसेबाव बाथ्रा रायजोफोर, बे दैमायाव गोदोआवहाय 2024, 23, 21, 2020 सनावहाय जोबोद फिशिं खालामनाय नुयोमोन आरोना। फिशिं जायखौ जोंफोर जाल सारोमोन, जायखौ जोंफोर बोरसि सायोमोन। नाथाय न' एलाउड नाव नट एलाउड रायजोफोर। जुदि बेयावहाय सोरबाफोर ना सायोब्ला लोगोनो नोंथांखौ हमना लांगोन, जेलाव लांगोन, थानायाव लांगोन आरो नोंहा 25,000 अट'मेटिकलि फाइन। ओरैबायदि मोनसे डिसिसन लाबाय। बेयावहाय दायो नोंथांमोना जुदि फैयोब्ला नाखौ खारनाय नुसिगोन दायो। ओरैबायदि ना जाबाय। बेनिखायनो जोंनि बे दैसायावहाय, बे दैमायावहाय जोबोद गिदिर नाखौ जों नुनो मोनबाय आरोना। बहुद गिदिर ना नुयो माब्लाबा बारलि नुयो,
जापानिस नुयो मागुर नुयो अनेक नुयो आरोना रायजोफोर मा टपिक खालामदों मा थादों डेन्जार नांलायखादों हेल' गाइस आब' गिमस्रिया सानसे समाव नैबेयाव जिरायदोंमोन आरोना नैबेयाव जिरायनाय नैबेयाव जिरायदोंमोन आरो जोंफ्रा इयाव जिरायनायमोन ओमफ्राय बेयावहाय जिरायनानै चिप्स पेकेट जादोंमोन आरोना आब' गिमस्रियाहा बेयावहाय आरो बिनिफ्राय फैदोंमोन नै बिनिफ्राय फैनानै बेयावहाय जिरायनानै चिप्स पेकेट जादोंमोन बिथाङा जोंफ्रा जोबोद मोजां मानसि जोंफ्रा गिमस्रिया जोंफोर जोबोद माबा खालामो माने गौरब खालामो दाबायदियाव गिमस्रिया जिरायफैबा बेयाव आंबो जिरायनानै चिप्स पेकेट जागोन थिग बुंबाय जोंफोर सापर्ट खालामो सापर्ट खालामो 100% सापर्ट खालामो नंगौ थिग आब' गिमस्रि जों नोंखौ गाज्रि मोनाखै जों जोबोद मोजां मोनो आरो नोंथांनि भिडिअखौ जों नायजोबो आरोना ओंखायनो आङो एसे बुंखांना होबाय आरोना एल'ग्रा फंबायबो दोङो मोजां मोनगोन ना मोना